दिनै जिहेतु बेहाय माने बिसायख'थि फोसावदिं मेल जाबाय आरो बेहाय जों नुदों बारग' BLT नि जि सोद्रोमा बिथांमोना जइन जादों बेयो मानि सेराव होदों होनना सानदों नैबे 32 भेरगाव समष्टिनि मोनथाम प्राइमारिखौ लानानै जि बिसायख'थिनि सावरायनाय हाबाफारि जादों आरो दिनैनि नैबे हाबाफारियाव जोंनि 32 भेरगाव समष्टियाव थानाय साथाम BLT नि बारग' सोद्रोमाफ्रा जोंनि दोलोआव माने जइन जादों बियो जों बुंगोन थोंजोङै बुंनो थाङोब्ला बियो जोंनि 32 भेरगाव समष्टिया देरहानायनि इसारा आरो थांनाय समाव 2003 सनाव जि BTC सुक्ति जादोंमोन बे BTC सुक्तिखौ मैखोमै एबसुनि दैदेननायाव BLT नि नाजानायजों बा BLT नि दैदेननायाव बे सुक्तिया जादोंमोन गतिके बे एक्स BLT बा बारग' BLT जिफोर सोद्रोमा दंमोन बिथांमोना BTC सुक्तिनि गेजेरजों गावनि फिन गायसनथाय आरो सुबिदाखौ बिथांमोना जोबोरैनो मिजिंथिनानै दङमोन नाथाय नैबे 17 बोसोर गोलाव मोनसे बोसोरावबो हाग्रामा महिलारि बिथांमोना अनसुंथाइ हेफाजाब मदद मोनैनि थाखाय दिनै बिथांमोना नैबे BTR सुक्तिखौ गनायनानै BTR सुक्तिखौ आसा खालामनानै बिथाङा जोंनि दिनै UPPL आव जइन जादों बेनिफ्राय आरो नोंथांमोना फैबाय थानाय समफोराव आरो फैबावगोन होनना सानदों फैबाय थानाय समाव बिसायख'थि जाजासिम जोंनि दोलोआव गुबुन गुबुन आफादनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा जोंनि दोलोआव फैनो थाखाय जों जगाजग खालामगासिनो दङ जों खावलायदों बयखौबो खारन नैबे सुक्तिया जोंनि बर'फोरनि गेजेराव बयनिख्रुइबो साबसिन आरो मोजांसिन सुक्ति बे सुक्तिखौ जों आबुं महर होनो हायोब्ला साफ्रोमबो सुबुङा सरकारनि आसनियानो होन जौगानायानो होन गासैबो बिथिंखौ जोङो मोननो हागोन ओंखायनो जों खावलायदों UPPL नि आखायाव मोननैल' एजेन्डा दङ मोननैल' हाबाफारि माने गोलाव सम हाग्रामा महिलारिया जोंनि BTC खौ खुंनाय बे खुंथायखौ सोलायनाय आरो नैथियाव जाबाय थांनाय 27 जानुवारियाव जालांनाय जि BTR गोरोबथा बे BTR गोरोबथाखौ आबुं महर होनाय ओंखायनो आं खावलायगोन जाय जि दोलोआव थायामानो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बोसोरफोराव एबार खनसेयाव नैबे 2020 नि जि BTC बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिथांमोना जोंनि दोलोजों जइन जानानै जोंनि दोलोआव थानानै BTC सुक्ति रुपायन आरो सरकार सोलायनायनि सार्थआव ओनसोलाव गोजोन खौसेथि गायसननो थाखाय अरायथा जोंनि जेंना जेंसिफोरखौ फोजोबना लानो थाखाय जाहाथे जोंनि दोलोआव फैयो आं बेखौ खावलायदों जोबथा सोंलु मोनसे दायो सिखांबाय थादों दायो माने जिअ'टेग खालामनाय जिखिनि माबा दङ मुंफोर होदों बिथांमोना माने बुंहैदों दायो गामि गामि हाबनानै दा न'आव फैबाय दा न'आव फैनानै BPF नो भट होबासो बे न'आव मोनगोन बे बेलायाव नैबेथ' जों खोनादों आरो जों नुदोंबो दा जि मोनसे जिअ'टेगनि नाम्बार फैनानै आधार कार्डजों लिंक खालामना ID नाम्बार बानायनायनि बाथ्रा बिनि सिगाङाव अरुणोदय फर्मनि एसे दावराव जालांबाय दा आसाम एसेम्बलि बायदि मोनसे एसेम्बलियाव सावरायदों जे BTC नि बिसायख'थि जायागौमानि BTC आव जेबो आसनिया रुपायन जाया नाथाय दिनै बेखौ बुंसेयावबो माने BPF नि माखासे बारग' चेयारमेनफ्रा दिनैथ' BPF आबो सरकार गैया UPPL आबो सरकार गैया BTC आव रावहाबो सरकार गैया बे हिसाबै राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा सरकारनि आसनि रुपायन खालामनो सरकारनि आसनि मावना होनो हानाय जेबो गोहो गैया नाथाय नैबे समफोराव जों नुदों रायजो राजाफोरखौ गोनो गोथो खालामनाय आरो बेयो मोनसे थगायनाय बा फाव फान्दायनाय दिनै अरुणोदयनि फर्मखौ एसे जों रायजो राजानो रोखा खालामना होनायाव रायजो राजाया मिथिबाय बेनि उनाव MLA फान्डनि गेजेरजों जि स्कलारशिप फैदोंमोन बे स्कलारशिपखौबो जों रोखा खालामना होबाय जे मोनसे समष्टियाव सासे MLA आ 150 बा 200 स्कलारशिपखौ होनो हायो गावनि खथानिफ्राय नाथाय दिनै सासे MLA निफ्राय जों खोनादों 5000 6000 स्कलारशिपनि फर्मखौ गांसे फर्मखौनो जेरेस खालामनानै रानना होगासिनो दङ दा बेखौबो जोङो स्पष्ट खालामबाय जे जोंनि बिगोमाफ्रा जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा गामाखालि बोसोरफ्राव रावबो MLA आ गावनि फान्डआव स्कलारशिप फैदों होनना बुंफेराखै नाथाय देग्लाय बुंनायखौ जों नुदों बेखायनो बेबायदि फाव फान्दायनाय राजखान्थि दैदेनगिरिनिफ्राय बेबायदि फाव फान्दायनाय थगायनायाव जाहाथे रावबो माने गोरोन्थियाव थाङा आं बेखौ खावलायदों आरो नैबे जिथु जिअ'टेग बे जिअ'टेगखौ जोङो ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारजों जों रायलायनानै स्पष्ट जोङो मोन्थिदों बे जिअ'टेग खालामनाया थांनाय समफोराव खालामदोंमोन आरो बेयाव जिअ'टेग खालामनानै जि मोनसे नाम्बार मोन्दोंमोन बे नाम्बारखौ बे जिअ'टेगनि बिगोमा जाय जिअ'टेग मोन्दों बिथांनि आधार कार्डजों लिंक खालामोब्ला ID नाम्बार जायो दा बेखौनो BPF नि बारग' चेयारमेन आरो माखासे सोद्रोमाफ्रा मोनाव थांनानै गामियाव जोंनि साधारन रायजो राजाफोरखौ नोंथांनि नामाव न' फैबाय नोंथाङा न' मोनसिगोन थाबैनो आधार कार्ड बानायनानै लादो आरो भटआ BPF नो होनांगौ बेबायदि थगायलाबायनायखौ जोङो नुदों आं बे समाव खावलायगोन रायजो राजा बिथांमोनखौ सोरबा राजखान्थिनि खैसाराव सोरबा राजखान्थि थगायनायाव जाहाथे रावबो थाङा नैबे जिअ'टेगआ न' मोननायनि थाखाय नङा बे जिअ'टेगआ जाबाय आधार कार्डजों लिंक खालामनानै माने ID नाम्बार बानायनाय आरो ID नाम्बार मोनबा न'बो मोननाय नङा ID नाम्बार जाखांनायनि उनाव सरकारनि अफिसनिफ्राय माने सार्भे खालामनो थांबावगोन दा बेवहाय आरो
ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारा मोनसे स्पष्ट खोथा बुंबावदों जायफ्रा जिअ'टेक मोनाखै दासिम बिथांमोनखौबो फिन जिअ'टेक खालामनो थाखाय बेबस्था लागोन होननानै ओंखायनो जायफ्रा जिअ'टेक मोनाखै बिथांमोना थोंजोंनो रावजोंबो थांनाङा बिथांमोना थोंजों ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारनियाव थांनानै बिडिअ अफिसाव थांनानै खौरां लाहैनांगौ जों इउपिपिएलजोंबो फैनांगौ बेखौ बुङाखै बिपिएफजों थांनांगौ बेखौबो बुङाखै बिजेपिजों थांनांगौ बेखौबो बुङाखै जों थोंजों ब्लक डेभेलपमेन्ट अफिसाराव थांनानै खौरां लाहैब्लानो गासैबो सुलादखौ बिथांमोना मोनगोन दा ओंखायनो आं खावलायदों रायजो राजाफ्रा जाहाथे नैबे बिसायख'थिनि समाव राजखान्थि दैदेनगिरिफ्रा माखासे फाव फान्दायनानै रायजो राजाखौ गोरोन्थि लामाजों दैदेननो नागिरो बेखायनो बेखिनिनिफ्राय जाहाथे बयबो सांग्रांथि जायो आं बेखौ 32 भेरगाव समस्तिनि इउपिपिएलनि बिजाथि जानानै खावलायबाय। Thank you.